गुदुमदो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाबा चेनेलावहाय गोदानै हाबस'नानै नायदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै आङो जोंहानि माने फान्थाव बागानखौ फान्थावखौ देखायनाय फाजिनो इन्ट्र'खौ होनाय जाबाय दे लोगोफोर फान्थावा जि माने दासो थायनो हमदों आरो ना लोगोफोर नै इ थाइसे ओमफ्राय नै आरो इफोरो दासो फिसा फिसा थायदो आरो लोगोफोर राथ'वाखैनो ओमफ्राय ओरैनो थिथि दादा थाइफा थाइनै मोनजानो हमबाय आरो ना ओमफ्राय ओइ नै बिथिंजायबो दं आरो ना ओइ नै बिथिंजायबो दङ आरो दंबाबो माने बांद्राय मोजां नङा आरो ना बबा नै खहे खथे जाहांबायानो दानो ओमफ्राय एम्फौबो सुदों खोमा नै लोगोफोर एम्फौबो दंलायो ओमफ्य बै थाइसे बियो राहांबाय आरो ओमफ्राय बे गाबोन जाजागोन दिनै माने जाथ'ला आरो ना एसे स्रां थाब थिंथा संनानै जानोसै लोगोफोर दिनै माने फुङावबो जेबो माने ब्रेकफास्ट खालामाखै आरो गथ'फोराबो दिनै स्कुल गैया नालाय जिहेथु ओंखायनो माने फुङावबो ओंखाम गोजां सोजां जेबो बानायाखै आङो दिनै माने स्कुला बन्द' आरो बाबुमोननि स्कुलनि बिगोमानि जायबा मालिक बेनि माने बिफाया रुंसारि जालांबाय आरो थैनानै थांबाय ओमफ्राय बेनिनो माने दिनै स्कुला बन्द'मोन आरो लोगोफोर ओंखायनो माने जेबो माने जानाय लोंनाय बानायासै आरो फुंनि साखिनिखौल' लोंनानै थाबाय ओमफ्राय लोगोसे दाखालि सुजि मोननायखौ साहाजों माने सोमनानै जादों आरो गथ'फोरा ओमफ्राय बेखौनो जाहोनानै दोनसाबबाय आरो दिनै माने फुङाव जेबो ओंखाम ओंख्रि संलायासै स्कुलाबो गैया नालाय ओमफ्राय लोगोफोर जोंनि बे हाथरखिनि बाबुमोननि हाथरखि फरायसालि जोंनि सालबारिनि बिथांनि माने बिफाया जोनोमगिरि बिफाया थैनानै थांबाय आरो दिनै माने रुंसारि जालांबाय बैसोआबो जाबायमोन जाया नङा जाबायमोन एसे बोरायबायमोन आरो देहाफोराबो बिनो गैथारलामोन ओमफ्राय दिनै माने बिदाय होबाय आरो ना ओमफ्राय आसा खालामो बे थैनाय आबौनि जिउमाया आलो गोजोनै संसारै आलो गोजोनै माने सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों बेखौनो आंबो माने गुरै खावलायहरनाय जाबाय आरो आबौनिसिम जगाल पार्टिफोरा रेडि जाजोब्बाय आंना नै लोगोफोर संनाय खावनायाव ओमफ्राय नै न'निनो लेस्रिमोन आरो लेस्रि गुसुं जादा दाखालिबो आं नोंथांमोननो खोथाखादोंमोन बिदि माने गुसुं आरो ना लेस्रिया ओमफ्राय नै खानानैबो हाना लाखाबाय सुखानानैबो लाबाय ओमफ्राय लोगोसे भेन्दि आलु ओमफ्राय बुट आरो ना बुटखौबो आं लगाय गथायसो सोमदो लोगोफोर बुट काबालि बुट मोनसे बेनिफ्राय बुट फिसा मोनसे आरो ना ओमफ्राय लगाय गथायसो सोमबाय आङो फिसा गोजाबाथाय गोथाव मोनजाया ओंखायनो माने सोमदेर जानो ओरै होननानै लगायदेर जानो होननानै बेफोरबायसा सोमनानै दोनदों आरो ना ओमफ्राय आङो बुटखौ नैयावबो होगोन लोगोफोर फ्राय एवनायावबो ओमफ्राय लोगोसे ओंख्रियावबो होगोन मिरामिसावथ' आरो मा जागोन मा मागोन जाखायो नङा होमबा लोगोफोर मिरामिस होनदोबाथाय मा संगोन मा खावगोन आरो ना बेखौबो पसन जाया बेखौबो पसन जाया ओंखायनो आङो मोननै मोनथाम बानायनोसै इखौ माने फ्राय एवनोसै ओमफ्राय नैखौ माने रोसि संनोसै आरो ना जेब ओरैनो लेस्रि भाजाखौसो एवग्रोदो आं लोगोफोर लेस्रि भाजा एवखांनानै बे सारायावनो माने ओंख्रिखौ संगोन आरो ना ओमफ्राय मोनबायबो नै लोगोफोर जि बरिया मोनखाबाय लकेल मैगङालाय बांद्राय मोनाबाबो जायो मुलि सुलि जेबो माने इयाव बाहायखाया लेस्रि मैगङाव ओंखायनो माने नै लोगोफोर खामफ्राम जालायलांबाय आरो ना मोनबाय लोगोफोर ओमफ्राय दायो ओंख्रिखौ बेयावनो संनोसै रेडि जाखाबाय नै बेबो अरानो गैला इनो अमाया माबा अर होनांलामोन नामा आदारा मोनबाय खामदोहाय सिङाव नों मोनागारा इखौ माबाखौ होना होबायना सुजिखौ मोननो लागायावसो होनांगौ ओरैनो मोनखायो इयो एबार हुख'ना थैदो आरो खान्थाया साया लोंफैनाय गुसु जाजोब्बाय सानजौफुनि साख'लासे लोंना लाग्रोनोसै लोगोफोर सायासो माने ख्लाब आरो बिराद मब्ला मोनलोंगोन मब्ला मागोन जाबाय थायोना साखौसो मा नाहरदो मा नाहरदो हायेन हाय जों सा लोंदो आमा सना खुदुमदो खेबसे दे खुदुमदो लासै लों
गुदुंथार एसे आथुर जालायनांगौ आरो साहा लोंनो बिराद सानि बिख्लोहायबो बिमानिसो लाखोना बिफानिसो लाखो मोनबाय लोगोफोर नै भिन्दि आलु बुट बिदिनो लगाय गथाय ओंख्रिया आरोना मिक्सार ओंख्रिया ओमफ्राय नै बरिया मोनखाबाय आरो ओमफ्राय आलुखौ आङो एसे थुफ्रदाब लाबाय आरोना बांद्राय आलु गथा गथाफोरखौबो जानो एसे बोरैबा मोनोना ओमफ्राय भिन्दिखौ आङो थुफ्रासै लोगोफोर अब्लाबो माने भिन्दिया गोरलै गोरलै नालाय हारसिंनो माने गेब्लेलांजोब्बाय नै लोगोफोर मोनबायबो जाबाय देरस्र'जोब्बाय नै आंना लोगोफोर दाउआ दाखालि माने अखालि बहै नोंथांमोननो खोथादोंमोन ना दाउ दैनायनि ओमफ्राय नै दायो बिराद मोजां देरस्र'जोब्बाय आरो ना फिसाया ओमफ्राय बिमाया नै गोसोमानोमोन आरो बिमाया दैफिनबाय आरो लोगोफोर फिसाखौ गारनानै ओमफ्राय ज्रु ज्रु जि साफा आरो 10थामोन दायो ओमफ्राय 8थाल'सै आरोना लोगोफोर मानै थैबाय एकदम खामसालियावल' गाखोबाय थायो बिसोरो खामसालियावल' गाखोबाय थायो ओमफ्राय आदार होस्रांनानै होना हराबा न'आवल' खिब्रे फैबाय थागोन आरो बिसोरो होहर बाबा होनहर दाउआ एसे बाङा नङा बांसाबसाब जाबाय आरो जोंहाना लोगोफोर ओमफ्राय खायसोआबो एसे बारानिसायाव बारा जाबोगासिनो दाउ बाराबाथाय माने खायसो मोनखांबायो आं अब्ला माब्लाबा माने खिनाय माब्लाबा बिदिनो न'फोराव हाबनानै माइरं खेबसिनाय माइ खेबसिनाय बेखौनो माने ओरैबायदि रागा जायो आङो दाउनि गियानखौ ओमफ्राय दा जाखांबाबो बेयावनो थाबाय थागोन आरो प्रेट खिबाय थागोन जाखांना मानि जोंहानि बैग्रि बिलाथिया देग्लाय बोसोराव बेसेबां थायदो नोंथांमोननो एसे माने शेयार खालामसै आरो बेखौनो लोगोफोर बेनिफ्राय माने बिराद उसुबिदा जायगायावसो माने गायनानै लाफ्लांदो आरो बैग्रिखौ बिराद माने जागायानो ओरैबायसा खस्थ' नायलांबानो जाबाय लोगोफोर नै मटर खाथियावनो आरो ओमफ्राय फारसेथिं माने लेट्रिन आरोना ओमफ्राय बैग्रिखौ माने नैबे सिमेन्टनि थालायनायाव माने बिराद माबा जायोनो आरो गाज्रि जायोनो आरो सिमेन्टआवहाय जाय दंफां गायदों माने बे दंफाङा माने सिमेन्टजों बारा मोजां जाया आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बैग्रिया इफोरबायसा थिथि थाथाल' थायदों आरो बांद्राय थायाखै ओमफ्राय दासो गोरलै आरोना लोगोफोर नै बेयो माने आपेल बायदि गिदिर जायो आरोना ओमफ्राय माने थाब मोननो नागिरा गोथाङैनो थाबाय थायो थाब मोना बियो लोगोफोरनो ओमफ्राय थांनाय बोसोराव बिराद थायदोंमोन नोंथांमोननोथ' आङो थांनाय बोसोरावबो आगोलनि फुराना चेनेलावहाय खोन्थाजादोंआनो आरोना लोगोफोर दा गोदान चेनेलावहाय माने खोन्थाजायाखै ओमफ्राय नै दायो इखिनि थायदो आरोना देग्लायो ओमफ्राय बैग्रि बिफाङा फांनै लोगोफोर नै फांसेया गिदिर थायो ओमफ्राय बैखिजा फांसे दङ नै लोगोफोर बियो माने फिसा आरो ओमफ्राय फिसाबाबो बिराद गोदै आरो जानो थाथाया बाबा नै देग्लायसो थायदो बियो थांनाय बोसोराव थायाखैमोन लोगोफोर थांनाय बोसोराव नैफोर माने खामानिखौ मावनाय जाबायना ओमफ्राय सिमेन्टनि थाखाय माने थायनाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय देग्लाय थायदो नै लोगोफोर बिराद गोदै आरो बेयो ओमफ्राय बै फांसेया बांद्राय गोदै नङा लोगोफोर बिज्ला जायो आरो जानो ओमफ्राय नैबे जाबाय बिराद गोदै आरोना ओमफ्राय कालाराबो इनिया बेलेग बिनिया खायमामायैनो थायो ओमफ्राय नैनि आरो एसे जारौ जायो आरोना मोजां जायो जानोबो बालानो ओमफ्राय खम थायदो आरोना जागाफोरानो बेनो नालाय लोगोफोर जागाफोरानो माने खस्थ' बेनिफ्राय माने बेखायदा जायगायावसो गायनाय जाबाय फारसेथिं दैबो गोलैबाय थाबाय फारसेथिं आरो नै सिमेन्टनि बायदिसिना बेफोरबायदि नांनानै माने थायनायफोराबो एसे खम जादों आरोना थेवबाबो बेखिनि थायनायखौनो बिराद गोजोननाय मोनदों आरोना गोसो सिं बिराद माने मोजां मोनदों बेफोरबायसा फिथाइ न'आवनो बैग्रि फिथाइ ओमफ्राय थाइजौ फिथाइ माबा मा होनो खान्थाल फिथाइ बेफोरबायदि मोनजाबाथाय गोसोखौ माने बिराद मोजां मोनो आरोना ओमफ्राय थाइसाबदों अब्लाबो बिराद मोजां मोनदों आरोना बेखिनिखौ थायनायानो जथेस्थ' साननानै लाबाय आरोना लोगोफोरनो